बोरायबाथु मा जाबावगोनलै बहा थांनाय नोंनि महरा गोजा गोजा नोंनि ब्लाउसआ गोजा गोजा नोंनि दारि सरि नोंनि दख'नाया गोजा गोजा मायबासो बुंफ्लांबाय नामालै आंलाय सना बारा बारोब्ला गाबलाङो हिउ हिउ बारहुंखाया फैयो सिउ सिउ सना आं नोंखौ जा मोजां मोनखायो I love you हालालै आं सहायनो बिसोरनि नाटकखौ दसे थाबावब्ला बेहुस जानानै गोग्लैसिगोन आं मा हेलिनाल' बेन्जि लिना मिना टिका रावबो पाता मोनखाया आंजों